Bollywoodनि मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ सिनाय मोनै दुथाङा गाग्लोबदों। फावखुंगुर सेफ आली खानखौ मुम्बाइनि गावनि बेन्द्रानि न'आव हाबनानै सिनाय मोनै दुथाङा गाग्लोबदों। मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ मुम्बाइनि लीलावती देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ सिनाय मोनै दुथाङा मुम्बाइनि सेफ आली खाननि बेन्द्रानि न'आव हाबनानै सिखाजों गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बृहस्पतिबार एबा दिनैनि फुंबिलिनि थामहिनबा 2:30 रिंगासोआव सेफ आली खानखौ गावनि न'आव हाबनानै सिखाजों खास्रि बिस्रि गाग्लोबदोंमोन आरो दा सेफ आली खानखौ मुम्बाइनि लीलावती देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय आरो बेन्द्रा पुलिस थानायाव सासे दुथांनि बेरेखाय एफआईआर होनाय जाबाय। पुलिसनि बायदिब्ला सेफ आली खाननि आंगो बिसि एबा बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि करिना कापुर खान आरो फिसाज्ला तैमुरमोन उन्दुबाय थानाय समावनो सासे सिनाय मोनै दुथाङा न'आव सिरियै हाबनानै सेफ आली खानखौ सिखाजों गाग्लोबदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ सिनाय मोनै दुथाङा गाग्लोबदों। फावखुंगुर सेफ आली खानखौ मुम्बाइनि गावनि बेन्द्रानि न'आव हाबनानै सिनाय मोनै दुथाङा गाग्लोबदों। मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ मुम्बाइनि लीलावती देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ सिनाय मोनै दुथाङा मुम्बाइनि सेफ आली खाननि बेन्द्रानि न'आव हाबनानै सिखाजों गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बृहस्पतिबार एबा दिनैनि फुंबिलिनि थामहिनबा 2:30 रिंगासोआव सेफ आली खानखौ गावनि न'आव हाबनानै सिखाजों खास्रि बिस्रि गाग्लोबदोंमोन आरो दा सेफ आली खानखौ मुम्बाइनि लीलावती देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय आरो बेन्द्रा पुलिस थानायाव सासे दुथांनि बेरेखाय एफआईआर होनाय जाबाय। पुलिसनि बायदिब्ला सेफ आली खाननि आंगो बिसि एबा बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि करिना कापुर खान आरो फिसाज्ला तैमुरमोन उन्दुबाय थानाय समावनो सासे सिनाय मोनै दुथाङा न'आव सिरियै हाबनानै सेफ आली खानखौ सिखाजों गाग्लोबदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ सिनाय मोनै दुथाङा गाग्लोबदों। फावखुंगुर सेफ आली खानखौ मुम्बाइनि गावनि बेन्द्रानि न'आव हाबनानै सिनाय मोनै दुथाङा गाग्लोबदों। मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ मुम्बाइनि लीलावती देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सेफ आली खानखौ सिनाय मोनै दुथाङा मुम्बाइनि सेफ आली खाननि बेन्द्रानि न'आव हाबनानै सिखाजों गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बृहस्पतिबार एबा दिनैनि फुंबिलिनि थामहिनबा 2:30 रिंगासोआव सेफ आली खानखौ गावनि न'आव हाबनानै सिखाजों खास्रि बिस्रि गाग्लोबदोंमोन आरो दा सेफ आली खानखौ मुम्बाइनि लीलावती देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय आरो बेन्द्रा पुलिस थानायाव सासे दुथांनि बेरेखाय एफआईआर होनाय जाबाय। पुलिसनि बायदिब्ला सेफ आली खाननि आंगो बिसि एबा बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि करिना कापुर खान आरो फिसाज्ला तैमुरमोन उन्दुबाय थानाय समावनो सासे सिनाय मोनै दुथाङा न'आव सिरियै हाबनानै सेफ आली खानखौ सिखाजों गाग्लोबदों।